खन्थाइनि मुं कार्तिक मास। खन्थाइखौ लिरदों बिथां नारायण बसुमतारिया। गामि सामथाइबारि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। कार्तिक मास। जेबोला सानजा रुगुंनिफ्राय साना सोनाब रुगुंसिम बेलारोम महर लाना गोजा जारां जोंथि माथि महर लाना सोनाब रुगुंसिम दोबैलाङो। अबोला आंहाबो दुब्लिबारि माइ आलि आलि बेरायथिंबायो। अबोला आंहाबो दोबैलांनो हांखुर जायो। जेबोला दाउ दाउसिन सिलार सिलारिया रैसुमै खबामजों मेथाइ खनो। अबोला आंहाबो गोदै राव नागिरबायो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।